खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजिला क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 13 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावनाय जाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ बर' रावजोंनो खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चन्द खाटेरिया बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ फैगौ 20 अक्ट'बर खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै सावरायज्लायनो हांख्रायदों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौखौ नोजोर बोनानै बायदि रोखोमनि सोमावसारनायखौ लाबोबाय थानाय जादों। जेराव गुबुन गुबुन समाव आसामनि गिबि मन्त्रि, आसामनि सोलोंथाइ मन्त्रि आरो आसामनि रायजो बेंगिरि बिथांमोननिसिमबो प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौखौ नोजोर बोनानै बायदि गोसोखां बिलाइ गथायनायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो दाखालि अक्ट'बरनिफ्रायनो फिन दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव जिरायनाय गैयै एबा थाद'नाय गैयै सुबुंनि सोमावसारनायखौ सोलिहोबाय थादोंमोन। नंगौ, बेबायदिनो 10 अक्ट'बर खालिबो मोनसे रेलीजों लोगोसे धरना हाबाफारि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाया जाबाय थादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि हांख्रायनायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेलासियाव सावरायलायनाय जादोंमोन। जेराव गोबां थांखिफोरखौ आजावनानै लानाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चन्द खाटेरिया बिथाङा फैगौ 20 अक्ट'बर खालि सावरायज्लायनो थाखाय हांख्रायनाय जादों होनना बिटिसिनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम मोनसे टेलिफननि गेजेरजों फोरमायहरनाय जादों होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बे खौरांखौ मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनाय जादों। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा NLFB आफादा गावसोरनि थामथि गायसनथाइ सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय NLFB केम्पआव फालिनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' हारिनि गेजेराव मोनसे हाथियार लाग्रा आफाद, जाय आफादा आसाम सरकारजों गोजोन गोरोबथा सावरायनो थांखियै आथिखालाव हाथियार दोनथ'नाय थासारियाव थानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे आफादा मैया गावसोरनि गायसनथि सान एबा थामथि गायसनथाइ सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गावसोरनि सनाय केम्पआव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बिथांमोनहा मोनसे गेवलांमेलबो लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों मिथिनाय बायदिब्ला एबा खौरांगिरिफोरनि गेजेराव NLFB आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला NLFB आफादा जेब्लासिम बर'फोरनि जेंनाया जोबा अब्लासिम सोमावसारनाया जालांबाय थागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला NLFBआ बेबायदि गुबुन गुबुन आफादाव गावाखै एबा गावस्रायाखै। जायफोरा गावस्रादों बिथांमोनहाबो थाबैनो फैफिनगोन आरो बेनि थाखाय एसे सम नांगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय आबै सेन्टाराव सासे बर' आइजोनि साइकेलखौ खावनाय सानै सिखावफोरखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जाथाया जादोंमोन मैया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय आबै सेन्टार होननाय मोनसे बाजाराव। जेराव सासे बर' आइजोआ साइकेलखौ दसे लाखिथ'नानै दोनदोंमोन। नाथाय सानै सिखावफोरा बेनि साइकेलखौ लानानै खारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि उनाव रायजो राजाफ्रा होसो होसो बे सानै सिखावफोरखौ हमनो हायो होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। थारैनो सिखावफोरखौ गुबैयै उदालगुरि जिल्लानि नबल बिसास आरो लसन दैमारि होनना सिनायथिनाय जादों। उनाव रायजो राजाफोरा हमनानै थानायाव पुलिसनो गथायनानै हरनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बेबायदि जाथाया आथिखाल जोंनि ओनसोलाव दाब दाब जायगाफोराव जाबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ ओनसोलनि रायजो राजाफोराबो सांग्रांथि खालामदों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। आसाम हानजाया थामथि खेलाखौबो आरोबाव चन्डीगढ़नि हेंथायै
2-0 फारागथिनि गेजेराव गोरलैयैनो देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव 2023 आरो 24 मायथाइनि 77थि सन्टोष ट्रफी बादायलायनाया गासै हादोरनाङैनो सोलिगासिनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो सन्टोष ट्रफीनि बादायलायनायनि ग्रुप डि हान्जाखौबो बडलेण्डनि मोननै जायगा जेरै केडिएसए फिल्ड आरो साइ स्टेडियामाव खुंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हान्जायावनो आथिखालाव आसाम रायजोआबो गुबुन गुबुन समाव बायदि बायदि खेला गेलेनानै देरहानो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। जेराव आसाम हान्जाया मैया थामथि खेलाखौ चन्डीगढ़नि हेंथायै गेलेनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला चन्डीगढ़नि हेंथायै 2-0 फारागथियाव चन्डीगढ़खौ गोरलैयैनो फेजेननो हानानै थामथि खेलाखौबो एखेलगे देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आसाम हान्जाया देग्लाय फाइनालसिम सहैनो हागोनखौ मिथिनो मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गपि छेत्री बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव हा पाट्टानि फंसेबो बाथ्रा बुङाखै। दिनैहाय मानो हानि पाट्टा होनायनि बाथ्रा बुंबाय थाखो? हा पाट्टाखौ रावनोबो 17 बोसोराव होनो हायाखै, नाथाय दिनैहाय मारैहाय हा होनायनि बाथ्रा बुंबाय थाखो बिथाङा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै 800निबो बांसिन गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला गासै 150निबो बांसिन नेपालि एबा गुरखा मानसिफोरानो इउपिपिएल दोलोआव खेबसेनो जयेन जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों। खौरांगिरि आरो आसाम पुलिसनि गेजेराव माखासे बाथ्रा दान्थे बिदान्थे लानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे खौरांगिरि बिथांमोनहा मोनसे थांखि लानाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव जुदि आसामनि पुलिस आरो खौरांगिरिफोरनि गेजेराव मोनसे गोरोबथायाव फैयाब्ला आसामाव जेसेबांखि जौगाथायनि खामानि मावा मानो मोनसेबो खौरांफोरखौ खौरां बिजोङाव फोसावनाय जानाय नङा होनना बुंथिनानै होदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माखासे जौगाथायनि हाबाफारिफोर बेखेवनो फैनाय जादोंमोन। जेराव आसामनि माखासे खौरांगिरि बिथांमोनहाबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव बायदि सोंथि एबा खौरां बिजोंफोर फोसावनो थांनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय आसामनि माखासे पुलिस बिफानफोरा खौरांगिरिफोरखौ सिङाव हाबनो होनाय जायाखैमोन। जायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा एसे दान्थे बिदान्थे जानायखौबो मिथिनो मोननाय जादोंमोन। मख'जाथावदि बे जाथायाव गुबैयै DY 365 नि खौरांगिरि धीराज चक्रवर्ती बिथांनि गेजेराव लोगोसे चिरां जिल्लानि पुलिसनि गेजेराव बेबायदि दान्थे बिदान्थेया जानाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायदोंमोन। मख'जाथावदि बेबायदिनो मैया चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरा मोनसे थाबैनो हरखाबै जथुमनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव बिथांमोना जथुमनायाव मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय समाव जुदि पुलिस आरो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोरोबथायाव फैयाब्ला एबा बेबायदि मोनसे मीमांसायाव फैयाब्ला अब्लासिम आसामाव जेसेबांखि जौगाथायनि खामानि मावा मानो मोनसेबो खौरां बिजोंफोराव फोसावनाय जानाय नङा होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों।